गिबियावनो बयनिसिमबो गोसो सिंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो जायफोरा इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ एसे नायलांदो। आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय समायाब्लाबो। एक्चुअलि आङो टाइम मोनाखै, दा बयबो मिथिनो मोनखायो दैज्लां बोथोर, थ' बेखायनो आङो एसे आपडेट्स थानो हायाखै आरोना। एसे माने आलि बायदिसिना हालेवनाय माबा माबि ना, दा दैज्लां बोथोराव बेस्थ' जायो एसे। दा जियानो हक आङो आपडेट्सखौ सुंद'यैनो होलांदिनि। जोङो बयबो मिथिनो मोनखादों दिनै जोंहा मुलुगनां बेबायदि मोनसे आबहावा, बेबायदि मोनसे जोंहा दिनै दंफां फुलि बा दंफांफोर बायदिसिना गायनाय मोनसे दिन बा सान ना। थ' गोबांफोरा गायनानै बेबायदिनो पस्ट खालामबाय फेसबुकआवहाय। जोबोद मोजां, जोङो बारहावाखौ गोग्गोयै लाखिनांगोन आरो बेबायदिनो दंफां लाइफां जोङो गायनांगोन ना। थ' आङो सुंद'यैनो आपडेट्स लानानै फैदों, सावरायलांनि। दा जोंहा सेथि आपडेट्सआवनो थागोन जिथुनिखि एसएचजिनि आइजोफोरनोहाय बेबायदिनो 25,000 रां होगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों। दा दिनैनि दिनाथ' ओरैनोबाबो दंफां फुलि गायनायनि दिनखा। दा बे दिनाव निस्सय गामि गामि बेबायदिनो दंफां फुलिफोर हरदों जानांगौ ना। दा दंफां फुलिफोरखौ गायदो, गायखानांगौ आरो जोंनो नांगौ ना। जोंनि बारहावाखौ जोङो गोग्गो लाखिनांगोन। दा जियानो हक 25,000खौ मोनगोन आरो जोंनो सम फैयोब्ला जोङो बयबो मिथिनो मोनखागोन आपडेट्सनि गेजेरजों, जोङो बेबायदिनो निउस बा खौरांनि गेजेरजों जोङो मोनथिनो मोनगोन आरो जोङो फैसाखौबो मोनखागोन ना। जेरावनोखि सिगाङावहाय 10,000खौ मोनबाय, बेजोंहाय दाउ अमा बोरमा हांसो बायदिसिना फिसिनानै दा बेबायदिनो केमेरा खेबै खेबै हरबाय थानायखौथ' नोंथांमोना बयबो मिथिजोबखायो आरो नोंथांमोना हरगासिनोखा जानांगौ निस्सय ना। थ' दाउ बोरमा जियानो जायामोन ना, सोरबाया अमा बायदिसिना आरो ना। दा मोनगोन 25,000खौबो, नाथाय जोङो सरकारा बेबायदि माने दासिमबो डिसिसन जेबो लाथ'वाखै जानांगौ निस्सय। आरो सरकारनियावबो दा बेबायदि जेबो माने बाजेटफोरबो गैथ'वा जानांगौ निस्सय। आरो सरकारा मोजाङै जिरायथ'वाखै, जेरावनोखि दिनैसो जोंहा 5 जुन। स' दिनैहाय जोङो बेबायदिनो 12 जन बेबायदि मन्थ्रि जोङो दिनै समायखिरा लानायखौ मिथिनो मोनबाय ना। सरकारा निस्सय दा एसे पावारफुल जासिगोन आरो मोजाङैनो जिरायसिगोन जानांगौ ना। दा सरकारा मोजाङै जिरायोब्लासो एसे डिसिसनफोरखौ लासिगोन जानांगौ आरो बेबायदिनो कार्यकरि खालामसिगोन जानांगौ ना। जिफोर प्रतिश्रुति होबोदोंमोन इलेक्सननि सिगाङाव गोबांथार प्रतिश्रुति होदोंमोन आरो जोङो दा मिथिनो मोन्दों दा जेबो बेबायदि माने बाजेटफोर गैथ'वा। जोंहा बाजेटआबो फैगासिनो दङ, जानो थांगासिनो ना। थ' निस्सय बाजेटआबो जायोब्ला जोङो बेबायदिनो माखासे बन्द' जानानै थानाय जिथुनिखि दालि सेनि संख्रि बायदिसिना निस्सय बेफोरखौबो मोनफिनगोन जानांगौ। दा बर्थमानथ' बन्द'। आरो जोङो एबारावहाय अरुण'दयनि रांखौ मोनगोन ना मोना, थ' जोङो गोबांथार सावरायबाय ना। थ' अरुण'दयनि सायावहाय जोङो नैबे जुन दाननि 10 तारिखआव अरुण'दयनि रांखौ मोनगोन ना मोना, थ' जोंनि गोसोआव बेसो सोंलु जानानै दङ। दा जोङो जोबनायथिं फैबाय, जोबनाय आपडेटआ बेनो। थ' लास्टलि बे आपडेट्सआवहाय जोङो सावरायनो लाबाय अरुण'दयनि सायाव। दा जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला दिनै 5 तारिख जाबाय आरो बे 5 जुनावहाय जोंहा माखासे बेबायदिनो मन्थ्रि बिबान मोननायफोरा बिथांमोनाहाय बेबायदिनो दिनैहाय समायखिरा लाबाय आरो बेबायदिनो सरकाराव मोजाङै जसिगोन जानांगौ। दा सिद्धान्त लासिगोन माब्ला मोनो अरुण'दय ना। अरुण'दयनि रांनिफ्राय लानानै सरकारि न'निफ्राय लानानै गोबांथार सरकारनि आसनि दङ ना, जेरावनाखि प्रतिश्रुति होखानाय। दा सरकारा बेखौ मावफुंलांगोन, निस्सय कार्यकरि खालामगोन, जोङो नेनानै दङ। थ' बयबो मोनगोन आरो सरकारा जे जयोब्लानो लोगो लोगो जे मोनगोन बेबो नङा, खामानि थायो नङा होनबा। थ' जोङो नेनांगोन आरो सरकारनि जोङो बुस्थुखौ लानोबा एसेबाबो जोङो धर्ज हमनांगोन आरोना। नाथायबा नैबे अरुण'दयआ जोंखौ एसे कनफिउस खालामना गालांदों। दा मोनगोन ना मोना, 1250 थाखासो मोनगोन ना 3000सो मोनगोन। थ' नेनानै थानि आरो 10 तारिखआव बे 10 जुनावहाय मोनगोन ना मोना, थ' जोङो समा खिन्थागोन।
आपडेट्सफोर मोनोबा लानानै फैगोन नाथाय मोननायनि चान्सखौ नुवाखै आरोना थ' जोंहा बेबायदिनो गोदानैहाय बाजेटफोर फैयोब्लासो बिनि उनावसो जोङो मोजाङै मिथिनो मोनसिगोन ना जोंहा गोदान बाजेटल' नङा एबारावहाय माने गोदानै बेबायदि जोङो भेरिफिकेसन जागोनखौ मिथिनो मोन्दों आरो न' बेबायदिनो फैगोन फैनानै एसे सार्भे खालामगोन आरोना मोनथावनाफोरा मोनगोन आरो मोननाङैफोरा मोननाय नङा निस्सय बेबायदिनो गारि गुरा बायदिसिना थानाय आरो साखरि बाखरि थानाय बेबायदि फेमिलिफोरा मोननाय नङा आरोना अरुण'दयखौहाय स' दाननाय थांगोन आरो जायफोरा मोननांगौ बिसोर मोनगोन निस्सय नेनानै थानो थ' गोलाव खालामला आरो जोंहा जिथु दंफां फुलि गायनाय दा दिनैनि सानाथ' आरो दंफां फुलि गायनायानोखा बेयाव आरो दंफां फुलिखौबो गायदो दा 25,000 मोनगोन थ' निस्सय मोननो थांगासिनो जोङो आपडेट्सफोर फैयोब्ला मिथिगोन थ' आपडेट्सफोरा फैखागोन थ' नेनानै थादो गोलाव खालामला 25,000 रांखौ लानो थाखाय रेडि जादो आरोना दंफां फुलिखौ एसे गायनानै नेनानै थायोब्लानो जाबाय साननैसो गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय